Subscribe my channel. ओए, सब ठीक ठाक? चिट्ठियाँ लिखना तो तुझे याद ही नहीं रहता। वैसे आज 11 फरवरी है, तुझे याद भी है? समायना महर मिनिख्रुइ मोखां नों गैयाब्ला बे जिउआ सखान्दा सोरां नों आंनि गोसोआव खोरोमनि अन्नाय नोंनि दैमु जाना बोहैयो फुंनि मोनानि गोरबो लैथोआ थाजिम खालामफैयो गोसो गोरबो अन्नाय होगोन रंजा खुसि नोंजोंनो सिमां सुजुगोन अखाफोर जाना सोरां सारफावबाय था जायख्लं जानानै आबिर सारफावबाय था Close till I get up. Time is barely on our side. I don't wanna waste what's left.
storms we chase are leading us, and love is all we'll ever trust. Yeah, no, I don't wanna waste what's left. And on we'll go, through the wastelands, through the highways, till my shadow turns to sun rays. And on we'll go, through the wastelands, through the highways, and on.